गोरबोनि मोन्दांथि अननाय नोजोरजों आंनि बिखायाव मबाइलाव सोनानै थांलायबाय खोमा गोमाबाय माने डाइरेक्ट फेसबुकनिफ्रायसो माबा खालामफिननायखाय बोरैबा जादों दा निमाहा हो माने बुस्थुआ दासो गोमाबाय अननाय नोजोरजों नों आंनि बिखायाव जेब्ला खोमा दोननानै सोंदोंमोन मा दुब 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 सोदोब होदों मानो होनोब्ला एथ' रमान्टिक खन्थाइखौ आवरायनो थाखाय चान्सआ होआबायदि आरो बिदि मोनना लादों आङो जियानो जाया मानो जेरैखि जाब्लाबो आं बे खन्थाइखौ आवरायथारगोन खन्थाइया जादों गोरबोनि मोन्दांथि अननाय नोजोरजों नों आंनि बिखायाव जेब्ला खोमा दोननानै सोंदोंमोन मा दुब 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 सोदोब होदों नोंनि बिखाया नों मिथिगौना बे दुब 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 सोदोबा मा फोरमायनो सानदों जेब्ला आंनि लांदां गोरबोआ लैथोनि थालोआव थब्लना साम'नि बिखायाव गोथां मुक्ता नागिरनानै जेननायनि नङाब्ला जेब्ला लेखा बिलाइजों साजायना बानायनाय सिलाखौ जेरै अख्रां नांगा नांगा बिर होना दुरुंखौ थबस्र' बसना हगार हरना आलाय सिलाय आन्दाय होना दंफां दालायाव फासिनि दौलेङाव नांहोनाय बायदि आंनि गोरबोनि गांहाबना थानाय फानफेवालि गोरबोखौ खेंसालियै नेवसिनाय इसाराजों आमखाया आंनि गोरबोनि नाथाय नोंबो मालाय नङा होननाय बाथ्राफोरखौ सहायनो हायैनि जानो हागौ बे दुब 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 सोदोबा जोब्बाय खन्थाइया बेनो